खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनो नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बर' रोंग्रा जथुमनि थुनलाइ बान्थानि थाखाय बर' बिजाब हांख्रायदों धेमाजि जिल्लानि सेमेन्ट सापरि ओनसोलनि 2 नं तादुनिया गामियाव 1 खाथि माइनाव फोरबो फालिनाय जादों राबां बर' बाजार 52थि बोसोरारि श्री श्री बिमा लोक्षि फुजा फोरबो फालिथायनि केसेटजों मोसानाय बादायलायनायखौ 22 नं कग्लाबारि समस्तिनि मानाव गेदेर MCLA अनिक बसुमतारिया बेखेवनानै होदों बाक्सा बरखाग्रायाव 1 खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय खुंनाय जादों माइनाव बरायनाय फोरबोआ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बग्रिबारि गामिया 2000 आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों चिरां जिल्लानि आमथेखा बर' सालाङि गामिनि गोबाव बोसोरनिफ्रायनो सोलिबोनाय लोक्षि गार्जा फुजाखौ बे बोसोरावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बर' रोंग्रा जथुमनि थुनलाइ बान्थानि थाखाय बर' बिजाब हांख्रायदों बर' रोंग्रा जथुमाया बोसोरफ्रोमबो बायदि आयदायाव थुनलाइयारि बान्था होबोबाय थानाय बादि देग्लायबो माखासे गोदानै फोसावनाय बान्थाजों गासै मोनबा थुनलाइयारि बान्थानि थाखाय बायदि थाखोनि बिजाब सुजुनाय हांख्रायनाय जादों बिजाबफ्रा 2016 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय 2018 मायथाइनि 31 डिसेम्बरनि गेजेराव सुजुनाय जानो नांगोन बांसिनै मोनथिनो थाखाय जानबुंनो हागोन जानबुं नम्बरफोरा जाबाय 9431999994 एबा 9954931494 धेमाजि जिल्लानि सेमेन्ट सापरि ओनसोलनि 2 नं तादुनिया गामियाव 1 खाथि माइनाव फोरबो फालिनाय जादों थांनाय 19 अक्ट'बर खालाराव 2 नं तादुनिया गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै खुंफुङो माइनाव बुरखांनाय आरो माइनाव लाबोनाय हाबाफारिनि गेजेरजों माइनाव फोरबोखौ मावफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों तो धेमाजिनिफ्राय सुबिराम बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां राबां बर' बाजार 52थि बोसोरारि श्री श्री बिमा लोक्षि फुजा फोरबो फालिथायनि केसेटजों मोसानाय बादायलायनायखौ 22 नं कग्लाबारि समस्तिनि मानाव गेदेर MCLA अनिक बसुमतारिया बेखेवनानै होदों थांनाय 14 अक्ट'बर खालाराव बाक्सा राबां बर' बाजारनि खुंगा 52थि बोसोरारि श्री श्री लोक्षि फुजा फोरबो फालिथायनि केसेटजों मोसानाय बादायलायनाय आयदाखौ 22 कग्लाबारि समस्तिनि MCLA अनिक बसुमतारि बिथाङा बेखेवनानै होयो बिथाङा गावनि बेसेन गोसा बेखेव बिबुंथियाव राबां ओनसोलनि फुजा नायनो फैनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव हारिमु सोमोन्दै गुवारै बिबुंथि होयो जाखांबोनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय मेथाइ रोजाबनायजोंबो गावबा गावनि जिउ दानो हानायजों लोगोसे हारिनि मुंखौबो बुहुमाव सिनायथि होनो हायो होननानै बिथाङा थुलुंगाखांनाय होयो आं दिनै बुंगोन नै दा समाव जों जायखौ बादायलायनो ओंखारदों बे बादायलायनाया मोसानाय बादायलायनायनि होननायाव जेरैबो साग्रिद जानानै गावखौ सिगां फारसे दावगाहोलांबाय थानो हायोबासो नों जा आयदायाव खामानि मावदों एबा मावगासिनो दङ बे आयदायाव सिगांलांनो हायो आरो सिगांलांनो हानांगौबा दानि मुलुगा मा खावलायदों बे फारसे जों नोजोर होनानै बादायलायनाय मुगायाव बाहागो लानो हानांगोन
बे हाबाफारियाव फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि खगेन नार्जारि, गाहाय नेहाथारि कृष्ण गयारि, बोसोनगिरि नबिन गयारि, राबां खुन्थामारि लाथनि गावबुरा बिस्ति गयारि लोगोसे गोबां बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो होननानै जों खौरां मोननाय जादों। दानिया नोंथांमोननि सिगाङाव बे रादाबखौ जोंनो दैथायहरदों राबां बर' बाजारनिफ्राय लिबिस बर' बिथाङा। बाक्सा बरघाग्रा से खाथि माइनाव खेराइ फोरबोखौ फालिथाय खुंनाय जादों। बेफोरबायदिनि थाखाय आंखौ खावलायदों। आङो बेखौनो लागोन गोसोआव। दा जोङो आं एसेमान माइनाव फोरबोनि सोमोन्दै बुंनोसै सुंद'यै, बारा गोलाव नङा। बाक्सा जिल्ला सिमना हालामनि सिङाव थानाय बरघाग्रायाव बाबेनलांनाय बोसोरफोराव खुंबोनाय बादियै बोहैथि बोसोरावबो बर' हारिनि बाथौ धोरोमानि दोरोङारि फोरबो फालिथाय माइनाव खेराइ फोरबो फालिथायखौ खुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरघाग्रा मिलन संघ गामि आफादनि बानजायनायाव 19 अक्ट'बर खालार खालि काति दाननि 1 खालार सानसेनि हाबाफारिजों बरघाग्रा मिलन संघ बाथौ सिबिसालियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारियाव ओनसोलनि गासै रायजो राजा, मेलेमजिबि, बोराइ बेन्थ' लाइमोन गासैबो बाहागो लायो। बाक्सा बरघाग्रानिफ्राय मन्टु बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। माइनाव बरायनाय फोरबोआव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव बग्रिबारि गामिया 2000 आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जादों। बे नुथाया आलारि बाथि फोजोंनायनि मोनसे जुनिया नुथाय। हाबाफारि लानायजों लोगोसे 2000 आलारि बाथि सावनायनि नैबे मोनसे नुथाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय बिरखां सरगियारि बिथाङा। चिरां जिल्लानि आमथेखा बर' सालाङि गामिनि गोबाव बोसोरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय लोखि गार्जा फुजाखौ बे बोसोरावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों। थांनाय 13 अक्ट'बर खालाराव फालिनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों आरो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रन्जन बसुमतारि बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनै रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।